खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जानानै थांनाय जाथायनि सायाव खौरांगिरि मेल बानजायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों दि BTC सेक्रेटारियेटआव जानाय दुंहाव थासारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। बे जाथायखौ लानानै खायसे खायसे सुबुंफ्रा राजखान्थिजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामदों। नाथाय जों बे जाथायखौ लानानै रोखा खालामदों जे बे सोमावसारनायाव जाबादि जानांगौमोन बेबादि जायासै नाथाय जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि लाबालाबनि थाखाय मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै मानो रावबो जेबो बुङाखै। फरायसाफ्रा गाव गावनि जानो गोनां आनजादखौ दोनथ'नानैब्लाबो सोमावसारनायाव बाहागो लादों नाथाय बे सोमावसारनायाव फरायसाफ्राल' बाहागो लाब्ला जेबो जाया बेवहाय बयबो रायजो राजाफ्रानो बाहागो लाफानांगौ। नाथाय हारिनि सार्थुआव सोमावसारनाय फरायसाफोरखौबो खायसे सुबुंफ्रा सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव फरायसाफ्रा रावबो राजखान्थि दोलोनि थुनज्लायनायाव सोमावसाराखै नाथाय जायफोर बिथांमोना सोमावसारनायनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै मानो बेले बेजे सोमजिहोनानै मा फोरमायनो सानदों होननानै गोख्रों अजद दैखांदों फरायसाफ्रा। नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय लुथुमारि हाग्रा ओनसोलाव जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामनाया मैया नैथि सानमोन। मैया फुंनिफ्रायनो नगाव जिल्ला खुंथाया फिन इभिक्सन खालामदों आरो बे हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखा न' लुनानै थानाय नखरफोरखौ बुलडोजार सालायनानै होखारहरदों। फोरमायथिनो गोनांदि लुथुमारि हाग्रा ओनसोलनि 5,962 बिघा सोरखारि हायाव 1,700निबो बांसिन नखरफोरा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै दङमोन। हाग्रा बिफान आरो जिल्ला खुंथायनिफ्राय इभिक्सन खालामनायनि नटिस हरनायनि उनावनो माखासे नखरफ्रा गाव गावनि नखरफोरखौ सिफायनानै ओंखारलांदों। गुवाहाटी सोहोरनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव मैया सिसिटुवानि बानजायनायाव रुंसारि भिमबर देउरि बिथांनि 78थि थैनाय सान फालिनाय जायो। बे थैनाय सान फालिनायजों लोगोसेनो मैया आसाम सोरखारा मोनद' हारिनो ST नि मोनथाय होनायनि थाखाय सदनाव लाबोनाय गोदान बिलखौ थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय गिख्रंथाव खैफोद लाबोगोनखौ नुहुरनानै ST होगोननि गनायथि बिलाइखौ सावनानै खुद्रिसारदों। बेजों लोगोसेनो दिनै आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव लेखा बिलाइखौ सावगोन होननानै दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथाङा मिथिहोदों। बेनि अनगायैबो मोनद' जौगाखां हारिनो ST होनायनि थाखाय सदनाव लाबोनाय गोदान बिलखौ सिसिटुवाया माब्लाबाबो गनाया आरो गोनां जायोब्ला रेल लामा राजा लामाखौ बन्द' खालामगोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदों। खौरां मोननाय बादिब्ला सिसिटुवानि बानजायनायाव रेलवे ब्लकेड आरो नेशनेल हाइवे ब्लकेड जानो थांगासिनो दङ। बे सोमावसारनायाव जाहाथे बयबो बाहागो लायो बेनि थाखाय खावलायदों सिसिटुवानिफ्राय। मोनद' हारिनो ट्राइबेलनि गनायथि होनो आसाम बिधान सभायाव ST मर्यादानि रिपर्टखौ मन्त्रि सभाया गथायनायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा BTC सेक्रेटारियेटआव सोमावसारनानै BTCनि एसेम्ब्लिनि हलाव टेबोल चेयार बुफाय बुसि खालामनायखौ BTC आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि बिथाङा मैया बेलासिनि 2:30 रिंगासोआव नायगिदिंहैनायजों लोगोसे गासै MCLAफोरखौ लानानै गोनांथार आयदानि सावरायनो थाखाय मोनसे सावरायमेल लानाय जायो। जानानै थांनाय BTC सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारि बुफाय बुसि खालामनायनि उनाव BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव पुलिसआ गोख्रों नोजोर लाखिदों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 29 नबेम्बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सोमावसारनाय फरायसाफ्रा BTC सेक्रेटारियेटनि हलाव हाबनानै बायदिसिना मुवा बेसाद चेयार टेबोलफोरखौ बुख्रुबनाय जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव BTCनि GADनिफ्राय FIR थिसननाय जाबाय। बे गसर होनाय लेखायै पुलिसआ फरायसाफोरखौ जुदि एरेस्ट खालामोब्ला थासारिया आरोबाव दुंहावसिन जाबावनो हागौ। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। गबरधना पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौबो खादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ 28 बोसोर बैसोनि सापिद आली होननानै सिनायथिनो हादों। सापिद आलीखौ बजालि जिल्लानि बेन्दोंआव थानाय नुमाथिनि होननानै मिथिहोदों। रिपर्टनि बादिब्ला बे हमजानाय सापिद आलीनिफ्राय गासै 279.1 ग्राम हेर'इनफोरखौ बोखांनो हादों आरो मोनब्रै साबुननि बाक्सु एरसोनानै लाबोखोमादोंमोन बेफोर गोबां बिबांनि हेर'इनफोरखौ। पुलिसआ दायो ड्राग्स फालांगिरि सापिद आलीखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। ST कৰণৰ ক্ষেত্ৰত এছেম্বলিত দাখিল কৰিছে লেখ কৰিছে সেইটো ইয়াৰ ওপৰতো ডিছকাশ্যন হোৱা নাই। সিমানলৈকে জানে আপচু আৰু UPPL সেইটো ডিছকাশ্যন নহ'ব। জাষ্ট এছেম্বলি লাষ্ট দিনা লাষ্ট আৱাৰত সেইটো লেখ কৰি পেলাই জাষ্ট ৰাখিব। সেইখিনি কথালৈকে আপচু আৰু UPPL নেতাই স্পষ্ট। মই কি জানো
মত কি ভাল ইহঁতে জানে আৰু এইটো কি কেটাগৰী ৰাখিব নাৰাখিব কোনে ফাইনেল ডিচিশ্যন দিছে দিয়া নাই এইবিলাক মইহে জানে মই কিয় ক'ম নিজে নিজে এইবিলাক চব আউট হৈ যাব কোন UPPL নেতাই কি ডিচিশ্যন দি পেলাই আছে কোন আপচু নেতাই কি ডিচিশ্যন দি পেলাই আছে মই নাজানি নাকি মই কিয় ক'ম আপুনি সুধিলে মই ক'ম নাকি এইটো নিজে নিজে আউট হৈ যাব কোনে আলোচনা কৰিছে এই ST কৰণৰ লৈ পেলাই মোক লৈতো আজিৰ দিনত অসম চৰকাৰে সেই ইছ্যু লৈ পেলাই আলোচনাই কৰা নাই আলোচনা কৰিছে কাৰ লগত আলোচনা কৰিছে আপচু আৰু UPPL লগতহে মোক কি কৰিব বিচাৰে খৰ ভাঙাই দে আৰু মোক মাৰিব বিচাৰিছে নাকি যোৱাকালি একবাৰ হাত দিব দিয়ক না একবাৰ হাত দিব দিয়ক কোন আপচু নেতা কোন UPPL নেতা মোক মাৰিবৰ কাৰণে বিচাৰি আছে বোলে মই মোৰ মুখেদি নকম UPPL কোন নেতা আপচুৰ কোন নেতা আজিৰ দিনত 6 জনগোষ্ঠী ST কৰণৰ ক্ষেত্ৰত কাক কি কৰিব লাগে কাক কি পৰ্যায়ত ৰাখিব লাগে এইবিলাক ডিচিশ্যন দিয়া আপচু লিডাৰ আৰু UPPL লিডাৰ মোক লৈ আজিলৈকে দিছপুৰ বা দিল্লীয়ে এই 6 জনগোষ্ঠী ইছ্যু লৈ পেলাই আলোচনাই কৰা নাই কিন্তু কৰিছে ইহঁতক লৈ পেলাই